मोनसे स्कुल खुलिदों आरो बे ब्लाइन्डनिनो इर'डा स्कुल होनो बेखौ। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय। गाइस, दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना माखासे थाम्बनेलाव नुनानै मिथिखादों। बेयाव माने निजारगाव होननाय जायगायाव दंफैयो आं दा। ओमफ्राय बेयाव मोनसे स्कुल जानो थांगासिनो आरोना, जाय स्कुला जायबा मेगन नुवा, ओमफ्राय जायबा खोमा खोनाया, जायबा बेंगा एबा सोरबा बबा बबि जेनेबा राव रायलायनो हायै मानसि, बेफोरनि थाखाय जागोन आरोना बे स्कुला। ओमफ्राय दा बेयाव जोंना दावहारु आदाया फैगासिनो। माखासे खोथाफोरखौ नोंथांमोना दावहारु आदानिफ्राय मिथिगोन, जाय बिथांनि मेगनाबो नुवा। दावहारु आदाया दावहारु बसुमतारी सिंगार, नोंथांमोना मिथियो। मेगन नुवा, बिराद मोजां बिदिनो गान खननो रोङो आरोना बियो। ओमफ्राय बेबो फैगासिनो दा। माखासे खोथाखौ नोंथांमोना बिनिफ्राय मिथिगोन। ओमफ्राय जिथु बे स्कुलाव माबायदि जागोनबाथाय बियो माने आं खोनानायाव आरोना दा अल लेंगुवेजजों जागोन आरोना। जेनेबा जायखिजाया जोंनि आसामाव जेसेबां लेंगुवेजनि राव रायलायो, जायखिजाया हारिनि मानसियानो बेयाव फरायनो हागोन होनदों आरोना। बर'आनो जा, एसामिसआनो जा, बायदिसिना। बियो माने खोमा खोनायैफोराथ' एसे बेलेग जाहैगोन, नङा होमबा? बेफोरखौ फोरोंजोबगोन आरोना, बेयाव रोंजोबगोन गासैबो। दानि दिनावथ' नोङो ओरैनो जनानै थानायनि दिन गैया, ओरैनो गोलैना थानानै जाम्बा जानानै थानायनि सम गैया, नङा होमबा गाइस? नोंथांमोनाबो मिथिखायो। जायखिजाया बेंगायानो जाथों, मेगना नुवानो जाथों मानो, बेनि जुदि नलेजखौ मोनोबाथाय गाव एसेबाबो सालायनो हायो आरोना लाइफखौ। गाव सालायलांनायाव एसेबाबो सहस जायो लाइफ सालायनायाव। लाइफखौ दैदेनलांनो थाखाय जोंनो माखासे नलेजनि गोनांथि जायो। दा बे नलेजखौ जों बेयाव मोनगोन आरोना। जायफोरा बबा बबि मेगन खाना फरायनो हायिफोराबो बेफोराव फरायनो हागोन, नैबे जिथु स्कुलाव। ओमफ्राय बे स्कुलनि नामखौ मा दोनदों आं बेखौबो मिथियाखै दा। जेनेबा आंबो दासो फैजेनदों नालाय। ओमफ्राय दायो जिथु दावहारु आदाया फैगोन नालाय, दावहारु आदानिफ्राय माखासे खोथाफोरखौ मिथिगोन दावहारु बसुमतारी आदाया। बेखौ आं भिडिअ लाबोगोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांबायल' थादो। ओमफ्राय आरो नोंथांमोननावबो सोरबाफोर बिदि मेगन नुयि बा बबा बबि बा खोमा खोनायै बिदि मानसि दंबा, नोंथांमोना लाना फैना बेयाव फरायहोनो हागोन आरोना। मानो होनबा फरायनाया बिराद गोनांथार जोंनि थाखाय। नोंथांमोना बेयाव माबानो हागोन आरोना, फरायहोफैनो हागोन। एक्सुवेलि फरायनाया जास्ट साख्रिनि थाखायल' नङा, बियो माबा मोनसे फैसा खामायनो थाखायल' नङा, गाव रोंनो थाखाय बा नलेजनि थाखायबो आरोना बियो। बिनि थाखायनो जोंनो फरायनायखौ नांगौ नालाय। बे स्कुला बेफोरबायदि जागोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, दा उनाव मिथिलांगोन माखासे खोथाफोरखौ। आं दावहारु आदानियावबो माखासे खोथाखौ सोंगोन, नोंथांमोना मिथिनो मोनगोन दावहारु आदानिफ्राय। बेयो माने मिथियो बेनि सोमोन्दै एसे। नोंथांमोना नायलांबायल' था भिडिअखौ जोबजासिम। गाइस, नै स्कुलनि नामा बेनो, स्कुल अफ एप्लाइड साइन्स इर'डय नामा दङ बेयाव। ओमफ्राय नै अपेनिं जासिगोन बियो। ओमफ्राय बेनो आरोना स्कुला ओरैजाय। गाबोनो प्रमद बर' सारबो फैगोन, चिफआ। खिन्थु आङो जेनेबा दिनै एडभान्स बानायफैनाय जाबाय आरोना भिडिअखौ एसे। ओमफ्राय दिनै माखासे प्रग्रामफोर दङ। ओमफ्राय बेयाव जोंना स्टेज प्रग्रामाव दिनै माबाया गाखोगोनदां, जोंना ओइ मेगन खानाय आदाया, दावहारु आदाया, बे गाखोगोन खोमा स्टेज प्रग्रामाव। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आं देखायगोन आरोना। ओमफ्राय स्कुलखौ आं देखायनि नोंथांमोननो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गाइस, बेनो आरोना। नोंथांमोना आं देखायनि रुमफोरखौ मारै। ओमफ्राय आं बेयाव भइस डाबिं होनो गोनां जाबाय, मानो होनबा गान दामबाय थादोंमोन नालाय खाथियाव, ओंखायनो। नैबेथिं बेनो आरोना स्कुला। ओमफ्राय नैबे अफिस रुम। ओमफ्राय ओरैजाय बे जिरायनाया बेयो सार आरोना, बेनि मेन हेड सार बियो। बेनो सालायगोन दा बे स्कुलखौ। ओमफ्राय नै हुइल चेयार ना मा होनो बेखौ, मा होनोमोनथाय रोंलायलाङा। ओमफ्राय बिथिंजाय रुमफोरा एसे गिदिर गिदिरखा आरोना, क्लास रुमा। ओमफ्राय बुंदों बेयो मास्टारा, जिथु सार दङ बेनि, बे बुंदों आरोना, जोङो माने स्कुलाव जेरैबायदि फरायो बेबायदिनो जागोन होनदों आरोना स्कुलनि बिजाबफोरा। जास्ट फोरोंनायनि टेकनिकआ एसे आलादा जागोन आरो माने। नैथिं दङ इउरिनाल बियो। बे आरोना इउरिनाल। एसे गोजौखादै जायगाया माने। बेनो गेटआ बेनो गाइसमोन। गाबोन प्रमद सार फैगोन बेयावनो। ओमफ्राय प्रग्राम जागोन आरोना। ओमफ्राय ओइयाव दङ आरो जोंना माबाया, दावहारु आदाया स्टेज सायाव दङ। देखायनो आं नोंथांमोननो। गान खनखांबाय बियो दोंसे, आङो मोनजायासै बेखौ भिडिअ लानो गाइसमोन। आं देखायगोन दा दावहारु आदाखौ, मा बुङो बेयो बिनि सोमोन्दै एसे सोंनोसै आदानाव, दावहारु आदानाव। बे मिथियो आरोना बेनि सोमोन्दै।
অৰ্গেন ডোনেশ্যন এনেকৈ কয় কাৰোবাৰ কিডনি বেয়া ओरैजाय स्टेजआव नैला दावराव आदाया एजन ढुकाय जोৱাৰ পিছত किडनीটো दिनै माने जोंनि बाक्सा जिल्लायावनो जोंनि खाथियावनो आरो ओनसोलावनो मोनसे स्कुल खुलिदों आरो बे ब्लाइन्डनिनो इर'डा स्कुल होनो बेखौ बेयो जोंनि गासैनिबो मेगन नुयैनि थाखाय आरो मेगन नुयै फरा बिदिनो बबा खोमा खोनायै बिदि गासैनिबो स्कुल खुलिदों आरो थ' बेयाव माने दिनै मोनसे अपेनिं मोनसे कालचार लादों आरो थ' कालचारा जाहैबाय थारमाने मेन प्रग्रामाथाय गाबोनसो जाहैगौमोन गाबोन माने गेवलां मेल दङ जोंहा सार दङमोन प्रमद बर' सार गाबोन मेल जितु गेवलां मेल बे दङ थ' गेवलां मेला जोबखांनाय लोगो लोगोनो माने बे कालचारखौ गाबोनसो लानो गोनांमोन थ' दिनै लादों आरो माने गाबोन माने सम गैया होनदों जितु गेवलां मेला एसे गोबाव जागोन होननायलाय थ' बेनिखायनो दिनै सिगांग्रो लानाय जादों आरो थ' बेवहाय गाबोनो जितु जोंनि मेगन नुयैनि मोनसे जितु स्कुल बेयाव माने मा डिसिजन लानाय जागोन बेखौ आं मिथिया गाबोनो खोनानो मोनगोन माने बाहाय ओरैनो खोनानाया जादों हस्टेल थागोन ओमफ्राय जानाय लोंनाय गासिबो फ्रि थागोन होननानै बुंदों आरो आंबो दा एसेबां मोजां मोनथिया माने माब्रै मा जागोन आं खोनानाया बेखिनियानो आरो बेखिनियानो थेंक इउ गोजोननाय थाबाय आदा एकदम दा गाइस नोंथांमोनाथ' खोनाखादों नै जोंना दावहारु आदाया मा बुंदों थ' बेयाव गोबां लेंगुवेजआ ओरैनो अल लेंगुवेज जाखागोन आरो औ लेंगुवेजआ अल लेंगुवेज जागोन बाहाय माने इंलिश माबा बिदि जेबो माबा गैया आरो इंलिशबो लानो हागोन माने साबजेक्ट नोंसोरो जेनेबा जायफोरा लानो गोसो गाव गोसो बायदि आरो ओमफ्राय ओरैनो माबायाथ' मानसिफ्रा जेनेबा हारसायानो जा बर'आनो जा गासै मानसियानो जिखुनु माने बाहाय माने बेखौ हारसा सोरबा बै हारसा सोरबा बै नेपालि सोरबा बै बर' बिदि माने जेबो माबा गैया आरो बासिनाय गैया माने जास्ट बाहाय लिरनाय दङ माने आं लिरनायखौ नुवाखै दिसन बाहाय बुंनाय दङ मेगन नुयै आरो खोमा खोनायै बबा लेंग्रा बिदिनिसो आरो माने बाहाय होमबा जायखिया दा हमना ला जोंनि बर'नि गेजेरावबो माखासे खना खनला सोरबाफोर बिदि दङबाथाय खोमा खोनायोबा मेगन नुयो बेफोरबायदिया दा नैयाव फैनो हागोन आरो ना हागोन फरायनो थाखाय बिसोरो खबर लानानै बाहाय फैबानो जाबाय एड्रेसखौ एक्सुवेलि नैखौ ओरैनो जायगानि नामाथ' नावकाटायाव फैनानै नोंथांमोना निजरगाव होनबानो मोनगोन बेयावनो ना जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव एक्सुवेलि कन्टेक्टफोर मोनबाय बायोबाथाय आं गाइसमोन कन्टेक्ट नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होना दोनगोन थ' मोनाबाथ' उपाय गैया नै आदाया जिखिना खोथा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो थ' बेखिनियानोसै आरोना गाइस दिनैनि जिथु प्रग्राम बियो थ' गाबोनो प्रमद बर' चिफ सारा फैगोननियाव जितु बे प्रग्रामखौ सालायलांनायाव आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गाइसमोन आं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आदा बाय होनदो बाय आदाखौ खनले लोगो मोनबाय थायो बिराद मोजां नाङो आरोना गाइस नैबेनो दहायनि अफिस रुम आं जायखौ खिथिदोंमोन थ' बेयावनो हाबफैफिनदों आरोना जोङो ओमफ्राय ओरैजाय नुगोन सारमोन दङ जोंना नै ओरैजाय नागोन তাৰে ৰিচাৰ্জ যিহেতু এখন কাম কৰা মানুহ যি এখন সেইটোতো বিজ্ঞানৰ মানুহ এগ্ৰিকালচাৰ কৰা তাহলে আমার স্টাফ হবো আমার স্টাফ হলে তখন ল'ৰা-ছোৱালী পঢ়াব লাগিব ল'ৰা-ছোৱালী কোন ল'ৰা-ছোৱালী পঢ়াব 9, 10, 11, 12 সেইকেইটাতো এই বিজ্ঞানৰ চলি তেতিয়া আমাৰ ল'ৰা-ছোৱালীকেইটা বিজ্ঞান অংক বিজ্ঞান হ'লেও ভাল হ'ব হ'লে এতিয়া ল'ৰা-ছোৱালী আহিব নৰ্মেল ল'ৰা-ছোৱালী এতিয়া নৰ্মেল ল'ৰা-ছোৱালীবিলাক আহিবা বেয়া পাইছে সেইকাৰণে এনেকুৱা অনুষ্ঠান তেতিয়া অংক শিক্ষক ক'ত যাব বিজ্ঞান শিক্ষাটো ইমানটো বিজ্ঞানৰ শিক্ষকে নাই যাব আমাৰ গোটেই বিজ্ঞানৰ ইমান পঢ়াই হ'ব সেইটো নহ'ব সেইকাৰণে কালি আলোচনা
আলোচনা হওঁতে আহোঁতৰ এলাহৰ কথা কোৱা হ'লে তাৰমানে ইমান ডাঙৰ কথাটো নাজানে ক'বও নোৱাৰে এলাহ কি কওঁ ইয়াক কি লাগে तो गाइस मन अफिस रूम को आं देखायबायानो नोंथांमोननो ओमफ्राय माखासे जोंना सारखौबो देखायदों जाय जिहेतु मेन हेड सार बियो ओमफ्राय दा बेयाव जुदि नोंथांमोनाबो सोरखौबा माने सोरबा बिदि दङबा जेनेबा खोमा खोनायो बा मेगन नुयो बेफोरबायदि मानसि दङबा तो नोंथांमोना बेखौ जुदि एसे टेलेन्टेड बानायनो गोसोबा नैयाव फैनानै नोंथांमोना बेयाव फरायहोनो हागोन आरोना निजारगावआव फैनानै ओमफ्राय खिन्थु कन्टेक्ट नाम्बारनि खोथा बुंदोंमोन आं खिन्थु कन्टेक्ट नाम्बार गैया एक्चुअलि बिदि शेयार खालामनो होआखै बारा माने भिडिअ बानायनायखौबो भिडिअखौ हगारनो होआखैमोन मानो थाखाय बा बिदि जादों आंबो हमना मोनाखै एसे सिक्रेटलि बानायनो नागिरदों मानो थाखाय बुजि मोनाखै आरोना तो थेवब्लाबो नोंथांमोना जुदि सोरबा बिदि मानसि दङबाथाय फरायहोनो हागोन आरोना बेयाव नैबे स्कुलाव दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गाइसमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन तो बाय बाय गाइसमोन